दायो मा खालामनो नागिरदों होनबा बिराद गरम आरोना दाबो ओमफ्राय जोङो नै दाउदै सान्दुंआव एवनो नागिरदों आरोना थावा लाखाबाय नै थावाया जेबो गैया ओमफ्राय दायो जोङो एवगोन आरोना नोंथांमोना लांबाय था अंडा बनेगा दूध में समझो अंडा बनेगा ये अंडा नै दारा थाव लाबोखाबाय ओमफ्राय जों दायो नैबाव लुसिन आरो थाव बायदि एसे दायो होनोसै आं दाउदैखौ भिडिअ खालामग्राबो गैया लोगोफोरनि आखाइजों सिफुना होगोन दे भिडिअ खालामग्रा थाबा बानायनो हागौमोन होमबाबो आं आखाइजों सिफुना होबायनो सिगजा सान्दुं ओमफ्राय आङो थावाखौ फिदिंदों मम्मी को ऑयल को देखे आओ तो जाओ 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 दे दो गरम में रख के नहीं चाहिए कुकिंग वाला आं एरनायसै लोगोफोर नै बिराद गरमनि मबाइला गुदुं जाजोब्बाय आथिङाव गानो हाला ओमफ्राय आं नैखौ बेलथायनोसै ओरै बेलथायनोसै दायो बरिया आया गुदुङानो मबाइला बेरबाथाय गैला मबाइलाबो फुरा दुंजोब्बाय दायो जोङो जानोसै नै जोङो नै जानोसै ना साथि ले लो गरम है लेकिन पकड़ने से क्या हम जागरण से चलो खाओ और ये मेरा एक मेरे हम खाना आया था